सुबुंफोरनि नामाव 5 लाख चेकखौ जों मोनाखै होननानै जों नुदों बा खोनादों। नाथाय बेबायदि जानो नाङा। बिराद दुखुनांथाव ससियेल मिडिया गाबलाबायबाय थानायखौ जों नुनो मोनबाय, खिन्थु जों गोजोननाय गैया बेयाव। उनाबो थाबनो उदां अख्राङाव फैनानै जों बायदि जेन उदाङै थानो हायो। जोंथ' बिसोरखौ मानसि नङा बायदि साननानै नाख्लायनानै दोननो हाया। जों बेयाव केन्डेल लानानै मानि थाखाय बेबायदि प्रग्रामखौ लादों आं एसे सिगाङावबो बुंबाय, जेन गाबोन जोंहा मोनसे सारनि राय दङ। खुलुमबाय लोगोफोर। आमथिखा ओनसोलाव मैया, आमथिखा ओनसोलथ' नङा, बाजारावनो मैयानि दिनावहाय जोंनि सेंग्राफोरा रन्जन दैमारि सारखौ दिनैसिमबो नेनानै दं, बा बिनि जाखिनि रिजाल्टआ मोजां फैथों, दिनैनि कर्टआवहाय जि हियारिं दं, दिनै बे कर्टआव मोजां रिजाल्ट फैयो, बिनि थाखाय बयबो इसोरनाव आर'ज खालामदों। लोगोसे आंबो न'आवनो मैया खालामनाय जादों, जेरावबो थांनाय जायाखै। थेवबो थ' जेखियानो जादोला, थ' दिनैहाय जों गासैबो मैयानि दिनावहाय 6:30आवहाय जों गोबाङावनो इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि बिनि जिल्लानि सिङाव थानायफोर बा गुबुन गुबुन रायजो राजाफ्राबो मैयानि दिनावहाय केन्डेल सावनाय हाबाफारि लादों। लोगोसे एक्स एन डि बिनि दैदेनगिरिफोर, इउनाइटेड फरामनि दैदेनगिरिफोर, दिनै बिथांमोनाबो जायगा जायगा मैया क'क्राझार खालामनाय जादों, बाक्सायावबो खालामनाय जादों, बिदिनो सनितपुर बि साइडजोंबो खालामनाय जादों, थिग चिराङावबो जायगा जायगा खालामनाय जादों। जि जायगायाव जोंनि इउनाइटेड फराम एक्स एन डि बिफोर दं, बिथांमोना सोद्रोमाफ्रा खालामनाय जादों। आं मैया हाबाफारियाव बाहागो लाफानो हानाय जायासै। मोनसे जायगायाव गसाइगाव थांदों, गसाइगावनिफ्राय सेरफांगुरिनिफ्राय ओरैहाय क'क्राझारनिफ्राय आरो गुबुन गुबुन जायगायाव हाबनायलाय बेफोरबायदिनो हास्लाबबोआखै, मेंनायखाय आं थांनो हानाय जायाखै। जेखियानो जादोला, आं न'आव फैनानै बे हाबाफारिखौ आं हारसिङैब्लाबो केन्डेल सावनाय हाबाफारिखौ आं न'आवनो लानाय जादों। बाथ्राया बेनो जे दिनैसिमबो जों एसे साननो गोनां। थ' आसा खालामदों नै दिनैनि दिनावहाय दिनै जोंनि रन्जन दैमारि सारनि जाखिनि रिजाल्ट मोजां फैनांगौ बेखौ नेनानै दं। आसा खालामदों जोंबो मोजाङैनो फैगोन। लोगोसे गासैनिबो बर' रायजो राजानिनो माखासे मोजां जागोन होननानै आं सानो। दिनै बे हारसिंल' नङा, बेजों लोगोसे गोबां सेंग्राफोर दङ। सोरबाया दिनै गावनि फिसाजोआ गावनि बिफाखौ सिनायलायै, सोरनिबा बिसिया दिनैहाय गुबुन मिसनफ्रावहाय बा बबेबा हस्टेलफ्रावहाय ओंखाम संनानै खामानि मावनानै दंहैयो, बा लोगोसे सोरबाया दिनैहाय गोबां बिदिनो हाजिरा मुजिरा बायदि रोखोमनि मावनानै जानाय बिथांमोननि फिसाइफ्राबो थाबैनो उदां जाबोयो। आं बेखौनो इसोरनि खाथियाव आर'ज गाबो। लोगोसे जोंनि आर'ज गाबनायजों लोगोसे जोंनि दैदेनगिरिफोर, दा खुंथायाव थानाय दैदेनगिरिफोर, बिथांमोनाबो जायफ्रा NIA केसाव नांथाबनानै थानाय, जेल सिङाव जायफ्रा गोथाङैनो मुंख्लं जानानै दं, बिथांमोनखौबो जोंनि नैबे खुंथायाव थानाय बिथां UPPL सरकारनि CEM प्रमद बर' बिथाङाबो खामानिखौ मावगोन बा थाबैनो उदां खालामनानै लाबोनानै होफैगोन। बिथाङा जेरैबायदि रायजो राजानि सिगाङाव खोथा होनाय, नैबे गोजोन गोरोबथानि गेजेरजोंनो NIA केस नांनाय, लोगोसे हाइनेस केसफोर थानाय उदां जागोन होननानै बिथाङा खोथा होदोंमोन रायजोफोरनि सिगाङाव। थिग बेफोरबायदिनो खामानिखौ थाबैनो मावगोन। आरो इलेक्सन बायखांनानै रिजाल्ट जोबखांनायनि उनावनो जोंनि जायफ्रा NIA नांनानै थानाय बिथांमोनखौबो प्रसेस खालामो। बे साननैसोनि गेजेराव आंनाव गोबां जेलनिफ्राय फन हरदों, बिथांमोना बिराद दुखु फोरमायहरदों। बिथांमोना दुखु फोरमायदों, खालि जागोनल' होननानै बुङो। उकिलनाव सोङोब्ला दिनैहाय नोंसोरनि खुंथायाव थानाय
बिथांमोननि सायाव ब्लेम होयो, बिथांमोननि सायाव दुरबलता बाथ्राखौ बुङो। ओंखायनो नैबे उखिल बुंनाया थार मारब्ला दिनै खुंथायाव थाग्राफोरा थारैनो मावमाराखै नामा होननाय मोनसे सोंथिया बा जोंनावहाय सिखांबाय थायो। थ' बिदिनो जोंनि थांनाय मोनायावहाय 6:30 जोंनि सेंग्राफ्रा रन्जन दैमारि सारनि मुङाव केन्डेल सावनाय बिनि सायाव मा फोरमायदों बेखौ जों दान्दिसे खोनासंनानै लानि। 15 मार्च 2024 जेन' सारनि रायआ अरायसम मोजां रिजाल्टआव फैबाय थायो, जों बेखौ हास्थायो। गाज्रिखौ जों मालाबाबो हास्थाया। सार आरो सारनि लोगोफोर बेसेबां दं बिसिनि उदांस्रिनि थाखाय जों अरायसम इसेबां थांनानै थायो इसेबां जों अबंलावरिनि सिगाङाव आफा इसोरनि सिगाङाव जों आर'ज गाबबाय थागोन होननानै जों बुंदों। आर'जआथ' बेनो, जों नैबे आमथिखा एरियायाव जिबायदि रिजाल्टखौ मोन्दों मोजाङानो। ममबाथि सावनानै बिथांमोनाबो सारमोननि थाखाय आर'ज गाबगोन, गाबबायानो जानांगौ दासिमाव। बेबादि जों प्रग्रामखौ खालामदों। जों एक्स एनडिबि इउनाइटेड फराम जानानै अल बिटिआर बे प्रग्रामखौ लादों। जों खोनानाय मथे स्पेसियेलि सारनि थाखाय जागोन गाबोननि रायआ। जों बेखौनो लुबैयो सारनि रायआ जेन मोजाङाव फैयो। बिनि थाखायथ' जोंनि जेनाखि थानाय सरकार बिथांमोना माखासेनि केसखौ फ्राय जोब्बाय, माखासेनि जोबगोन होननानै बुंबाय थादों। जों फोथायदों, बिसोरनिखौबो जों फोथायनांगोन जेन बिथांमोनाबो थाबनो उदां अख्राङाव फैनानै जों बायदि जेन उदाङै थानो हायो। जोंथ' बिसोरखौ मानसि नङा बायदि साननानै नाख्लायनानै दोननो हाया। बिनि थाखायनो जों वेलकाम खालामो, थाब जोबनांगौ। आरो बेजों लोगोसे आं मोनसे बुंफाबावनो लुबैबाय, जायफ्रा गोबाव सम दावहा नांनानै हारिनि थाखाय जिउ जोब्बाय बिथांमोननि थाखाय जों 10%बो मुंख्लंफोरनि नामाव 5 लाख चेकखौ जों मोनाखै होननानै जों नुदों बा खोनादों। नाथाय बेबायदि जानो नाङा। बिराद दुखुनांथाव ससियेल मिडिया गाबलाबायबाय थानायखौ जों नुनो मोनबाय, खिन्थु जों गोजोननाय गैया बेयाव। जोंनिया एनडिबिनि नामावनो जा बा बर'लेण्डनि मुङावनो मुंख्लङानो जाया मानो बयबो जेन मोनो आरो न'खराव थांनानै थानायनि माबा मोनसे राहा जायो। रिहाबिलिटेसननि बेलायावथ' आवगायदों। एक्स एनडिबि इउनाइटेड फरामा मोजाङैनो जोंनो रिजाल्टबो होखाबाय। जेनेरेल मिटिं मा मिटिंल' लाबाय। दिनैबो मोनसे मिटिं दंमोन बेंटलाव, नाथाय दुखुनांथाव बाथ्रा मानसिया एसे खम जानायखाय सारमोनखौ थोनहरफिननाय जादों। बिसिनिफ्राय जोंहा दिनै मोनसे मोजां रिजाल्ट दङमोन आरो बेंटल कमिउनिटि थुक्राझाराव लादोंमोन जों। बेयाव मोजां आरो गाज्रिनि मोनसे रिजाल्टआ ओंखारगोन। नाथाय जों बेखौल' लुबैयो जे अरायसम सारनि रिजाल्टआ खौराङा जेन मोजां जायो। बेनि थाखाय जों बे केन्डेल लाइटखौ बे समाव जों प्रग्रामखौ लादों। आरो बेजों लोगोसे थाबोबावनाय जोंहा गोबां दावहारु बिथांमोन दङ, बिथांमोननि थाखायबो जों बे समाव बे केन्डेल सावनायजों लोगोसे गोजोनखौ हामलायनानै सारमोननिसिम गोजोननि थाखाय जों मोनसे आर'ज लादों। बे समाव जों 1 मिनिट